उदालगुरि साब डिभिजन हिसाबै जोंनाव मोनबा समष्टि दं मोनबा समष्टियाव दिनैनि दिनाव जोङो देरहानाया 100% जानानै दङ जों मोनबायाव मोनबा देरहागोन बे अबस्थायाव दङ आरो बेवहाय गुबुन दोलोआ जोंजों फेर मारिनो हानायनि खुनु अबस्था गैया हाग्रामानि बाथ्राखौथ' दिनैनि दिनाव बयबो मिथिखायो बेयो 40टायाव 40टा देरहागोन होनना बुंदों नाथाय बिथाङा जितु गावनि बिपिएफनिफ्राय बिजाथिखौनो बेसेबां होआखै माबोरैहाय 40टा देरहानो बिथाङा दिनैनि दिनाव गाव मोनसे नार्भासाव हताशाव भुगिनानै फैगोन दिनाव गावादि जेनसिगोन बेनि थाखायनो बे माने आबां थाबां माने भुगिनायनि थाखाय आराम्भ खालामदों बेखौसो फोरमायदों बे जाबाय पृथ्वीराज नारायण देबआ खसाखै हाग्रामानिनो मोनसे सुरांसुवा हिसाबै खामानि मावफैदोंमोन खारन बियो जोंनि आफादगिरिजों जेला रायलायो फनाव रायलायो बेखौदि रेकर्डिं खालामनांगौ बे जुक्ति नङामोन खारन बिथाङा जिबायदि बाथ्रा दं आरो बे नाथाय गोरलै बाथ्रा खारन COVID-19आव आसामनि हेल्थ मिनिस्टारा 60 एबभ एजनि मानसिया माने बायजोआव ओंखारनो मोना होननाय बाथ्रा दंमोन आरो बे हिसाबै गभर्नरा जेला बिटिसि नायदिंनो फैयो अब्ला बिपिएफनिफ्राय बुंदोंमोन जे गभर्नरा माने बिटिसिआव नायदिंफैनो मोना होननानै आरो बेनिनो काउन्टार हिसाबै माने प्रमिला रानी ब्रह्मआ जेला गाव 60 एबभ बैसोनि सासे आइजो बिथाङा जेला बेरायो बेखौ माने जिहेतु COVID-19नि जे मोनसे ससियेल डिस्टेन्सनि जे प्रट'कल बेखौ प्रमिला रानी ब्रह्मआबो भायलेट खालामदोंमोन आरो बे बाथ्राखौ जिहेतु माबाया हिराचरनिया गाव डाइरेक्टलि एटेक खालामनानै बुंदोंमोन माने प्रमिला रानी ब्रह्मआ मानो ओंखारदों होननानै अब्ला बेखौ पृथ्वीराज नारायण देबआ गावसो होनदोंमोन नोंथांमोना हमदांनो हादोंना हायाखै जे बे अडिअ जि मोनसे माबायावहाय जे सोंदों जोंनि आफादगिरिनाव जे हिराचरनिया बिनि सायावहा जितु मोनसे काउन्टार होदों बे प्रेस काउन्टारखौ माब्रै होनाया मोजां जागोन होनना सोंदों बे होयोब्लाथ' बे जेरै होयो बिदिनो जागोन अब्ला पृथ्वीराज नारायण देबआ बुंदों बिनि राइटिं पेडआव होनो नामा होनना बुंदों बेथ' होनांगौ राइटिं पेडआव होनांगौ बेयाव खुनु 2 नाम्बार नकल खालामना खोथा बुंनाय जायाखै खारन हिराचरनिया जुदि बेखौ काउन्टार होदोंब्ला बेखौ होजायो होननानै बुंदों बे बिनि खोथा नाथाय बे मरेल सापर्टैसो बे बाथ्राखौ बुंनाय जादों खिन्थु बेयाव माबा मोनसे कौशल खालामनानै माबा मोनसे षड्यन्त्र खालामनानै जोंनि आफादगिरिया बुंनाय बेयाव फोरमायनाय जायाखै जोंनाव इउपिपिएलआव बोरै जानो बे जेबो प्रभाब गैलिया खारन बयबो बुजिदों बे भाइरेल बा माबाया बे अडिअ भाइरेला माबायदि बाथ्राखौ क्लियारसो जादों खारन पृथ्वीराज नारायण देबआ दे हाग्रामानिनो सुरांसुवा हाग्रामानिनो एजेन्ट बेखौसो फोरमायनाय जादों बे बाथ्रानि गेजेरजों धनस्री समष्टियाव नंगौ सेकेन्ड मेजरिटि माइनरिटि भटारा नाथाय दिनैनि दिनाव धनस्री समष्टिनि मोनसे बेकग्राउन्डआ जाहैबाय थांनाय दिनफोराव जोंनि एक्स-बिएलटि रबार्ट नार्जारिया इउटिउबनि माने टिकेट लानानै देरहादोंमोन नाथाय खम समनि गेजेराव बिथाङा बिपिएफआव हाबहैनानै जोंनि बे धनस्री समष्टिनि माइनरिटि मानसिफोरनि गोसोनि मोनसे दुखु होना दोनदों खारन फोथायखेबस' खालामदों आरो बेखायनो आरो बिटिसिआव इउडिएफनिफ्राय केन्डिडेट देरहालांनानैबो जेबो खामानि जाया बेखिनि अभिगताया दंखायोखाय दिनैनि दिनाव मिथारामआ इउडिएफनि टिकेट लादोंब्लाबो माइनरिटि भट मोननाय नङा नाथाय दिनैनि दिनाव जों नुनो मोन्दों 80% माइनरिटि मानसिफोरा दिनै इउपिपिएलनो परिबर्तननि नामाव भट होनो थाखाय रेडि जानानै दङ बे हिसाबै दिनै धनस्री समष्टियाव माइनरिटि भटखौ जोंनो बांसिन मोनगोन आरो जों देरहागोन